माने कलेज जा 10 खान प्रभिन्सियेलाइजनि थाखाय स्टेटआ माबा लादोंमोन अदेबानि बेखौ माने स्टेटआव फाइनेन्सियेल कनकारेन्सखौ लायाजासे बिटिसिआ काउन्सिलाइज खालामनानै होग्रोनाय जादों आरो दा बिटिसिआ बे 10 खान कलेजनि थाखाय बिटिसिनि माबा मथे नर्म्स मथे बिसोर बानायनानै बिसोरनि मोनसे सेलारिनि थाखाय बिसोरो फाइनेन्सियेलि सापर्ट बिदों बे मथे ग्रेड 8 टाइपनि बे सेलारिनि थाखाय फैसा हरनाय जादों दा बे प्रभिन्सियेलाइजेसन सम्पूर्ण जायाखै आरो बिजेपिआ हारसिङै बिसायख'थिखौ गेलेगोन बिटिसिआव बेखौ अलरेडि फोसावबाय आरो थांखि लाबाय आरो बुंगासिनोबो दङ 6.3 अलरेडि माने कलेज जा 10 खान प्रभिन्सियेलाइजनि थाखाय स्टेटआ माबा लादोंमोन अदेबानि बेखौ माने स्टेटआव फाइनेन्सियेल कनकारेन्सखौ लायाजासे बिटिसिआ काउन्सिलाइज खालामनानै होग्रोनाय जादों आरो दा बिटिसिआ बे 10 खान कलेजनि थाखाय बिटिसिनि माबा मथे नर्म्स मथे बिसोर बानायनानै बिसोरनि मोनसे सेलारिनि थाखाय बिसोरो फाइनेन्सियेलि सापर्ट बिदों बे मथे ग्रेड 8 टाइपनि बे सेलारिनि थाखाय फैसा हरनाय जादों दा बे प्रभिन्सियेलाइजेसन सम्पूर्ण जायाखै आरो सम्पूर्ण जायैनाया जाहैबाय बिटिसिआ फाइनेन्सियेल कनकारेन्सखौ लायाखै आरोखि फाइनेन्सियेल कनकारेन्स जायालासिनो माने काउन्सिलाइज खालामनाय जादों माने काउन्सिलनिफ्रायनो खालामनाय जादों नाथाय जोंनि बिटिसि सरकारा जिकुनु गोदान पस्ट जिकुनु जुदि जोङो माने सोरनोबा रेकारिं एक्सपेन्डिचार खालामनांगौब्ला बिनि थाखाय जोङो बाजेटआव बेखौ लाबोनांगोन आरो बिनि थाखाय जोङो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय माने फाइनेन्सियेलि कनकारेन्सखौ लानांगोन आरोखि फाइनेन्सियेलि जों बिसोरनिफ्राय पारमिसनखौ लानांगौ बे खामानिखौ बिटिसिआ मावनाय जायाखै आरो बे खामानिखौ मावैनि थाखाय दिनैहाय 10 खान कलेजा माने फुल प्रेजेड प्रभिन्सियेलाइजेसन जाथ'वाखै बाखि स्कुलफोरनि जिखिनि जोंहा निड बेसिसाव लिस्ट फाइनेल जानांगौ बे लिस्ट फाइनेला दाबो जास्लाबजोबाखै आरो बबे प्रसेसआव जानानै दं आं मिथिया खिन्थु स्टेट गभर्नमेन्टआ होनदों जे माने दासिमबो जितु निड बेसिसाव खालामजोबगोन होननानै प्रभिन्सियेलाइजेसनखौ 6.3 नि मथे नाथाय निड स्कुलफोरखौ दाबो फाइनेल खालामाखै बेनि थाखाय कमिटि दादों कमिटिया माने डाइरेक्टरा दं बिटिसिनि डाइरेक्टराबो बेवहाय गतिके बे हिसाबै मा जानानै दं बे मोनथिया गतिके बे जाहैबाय जोंनि काउन्सिलनिबो दायित्व दं गभर्नमेन्टनि ओमफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा सोद्रोमा हिसाबै दंफायो बे कमिटियाव गतिके बिथांमोना मोनथिगोन आरो बाखि स्टेटनिफ्राय स्टेटनि पेकेजखौ बाजेट माबाफ्राव प्रभिजनाव लाखिबाय थानाय जादों